खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं थांनाय 2023 मायथाइनि 22 डिसेम्बर खालाराव देबोरगाव ब्लक सिंनि आमगुरि प्राइमारि, बासबारि, खौरांपुर प्राइमारि, उल्टापानि प्राइमारि, जायनारि प्राइमारि, पाटगाव प्राइमारिनि गासै 750 UPPL आव जयेन जानाय सोद्रोमाफोरा UPPL निफ्राय जेबो खाबु मोनैनि हानजा नागारनानै फिन BPF हानजायाव जयेन जाफैफिनबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा UPPL सरकारखौ मोजां खामानि मावलांसिगोन आरो जेरैथिंबो जौगालांसिगोन होनना मिजिं थिनानै जयेन जादोंमोन। नाथाय UPPL नि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ जेबो जोथोन लायाखै आरो रायदावफैयाखैबो होनना दुखु मोननानै BPF हानजायावनो हाबफिननोसै होनना आवगायबोफिनबाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। नैथि रादाबाव दं चन्दन ब्रह्मआ UPPL आव जयेन जाबाय। आगुनि BPF नि गागि दैदेनगिरि आरो आसामनि मन्थ्रि जाबोनाय मानाव गेदेर चन्दन ब्रह्मआ मैया सुक्रुबारखालि चिरां जिल्लानि काजलगावआव जानाय मोनसे मेलाव मन्थ्रिया नेमखान्थि बायदि दोलोआव हाबो होनना मिथिनो मोन्दों। UPPL दोलोआव जयेन जानानै बिथां चन्दन ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि नांलायनाय, बांसावनाय, सोंखारिनाय बेफोरखौ गारनानै इयुन जोलैफोरखौ गोजौआव लांनायनि फारसे साननांगौ होनना फोरमायदों। बिथां ब्रह्मनि अनगायैबो गोबां गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफोराबो UPPL आव हाबदोंमोन। बिनि सिगाङाव 8 एप्रिल खालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों ब्रह्मआ बुंदोंमोन दि UPPL आव हाबनाया समनि गोनांथि। बिथाङा ओनसोलाव गोजोन जौगानाय आरो दावगानायनि थाखाय खामानि मावनो थांखि लादों होनना बुंदोंमोन। इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ मैया सुक्रुबारखालि बुङो दि बियो सोनाब बेंगलाव जाग्रा आदार केलेंकारियाव 150 कौटि रांनि सम्पथिफोरखौ जब्द खालामदों। बेयाव गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि केबिनेटनि बारग' आदार मन्थ्रि जयन्ती प्रिया मालिकनि सल्ट सेल आरो बलपुर न'फोरबो दं। मालिकआ दायो जोबथेसालियाव दं होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बिटसार जुक्तिया थारैनो थगायजामारबाय नामा? बिटसार जुक्तियाव गेदेर फसंथान लुनायनि बाथ्रा लिरनाया मानो दासिमबो लुफुंजायाखै? थारैनो बेफोर सोंलुफोरा साफ्रोम बिटसारनि सुबुंफोरनियाव गले सोंलु जाखाङो जानांगौ। बेफोर सोंलुफोरनि रोखा फिननायखौ होदों BPF राजखान्थि हान्जानि स्टार केम्पेइनार मानगोनां प्रहलाद ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि बिटसाराव जेबो पावार गैला। बिटसारनि पावारा डिसिनि आखायाव थांजोब्बाय। माबा मोनसे खामानि मावनांगौ जायोब्ला बिटसारनि सालायगिरिफ्रा डिसिनि पारमिसन लाग्रोनांगौ एबा डिसिखौ खावलायनांगौ जायो। बिथां प्रहलाद ब्रह्मआ बुंबावदों दि सिगांनि समाव BTCनि पावार थानाय समाव EMफोरा मिनिस्टारफोरनि रेंक मोनोमोन, नाथाय दा EMफोरा पन्चायतनि चेयारमेनफोर बादिसो जाबाय। बिटसाराव लिरजानाय 6.3 दफा बायदियै बिटसाराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि, NIT, रेलवे कच फेक्टरि लुजानांगौमोन, नाथाय मिरु सरकारा बेफोरो खाथियावनो थाखानाय हिसाबै बेफोरखौ लुनायनि प्रसेस गैया होनना फोरमायबाय। अब्ला बिटसाराव मा दंबावो होनना सोंथि दैखांदों बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा। बाथि रादाबाव दं रङियायाव 3 नं बिधानसभा बियाबनि गाहाय बिसायख'थि मावख' बेखेवदों। रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिताया मैया सुक्रुबारखालि रङियानि 3 नं बिधानसभा बियाबनि गाहाय मावख'खौ बेखेवदों। रङियानि मुरारा ससाइटि चौकआव बेलासिनि 4 रिंगायाव मावख' बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिनाय MLA भबेश कलिताया कंग्रेस दोलो आरो बेरेखा दोलो राहुल गान्धीखौ सोंखारिदोंमोन। फैगौ ल'कसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै भारतीय जनता पार्टी गोरोबथानि 4 नं दरं उदालगुरि ल'कसभा बियाबनि सिङाव थानाय 3 नं रङिया बिधानसभा बियाबनि गाहाय बिसायख'थि मावख'खौ दोलोनि मावथिफोरनि खाबुनि थाखाय बेखेवनाय जादों होनना जायगानि MLAआ बुंथियो। बेराफारसेथिं बे हाबाफारिनि फारसे दोलोनि मावथिफोर आरो सुबुंफोरा दिन्थिनाय फिननाय आरो मददआ फोरमान होयो दि फिन खेबसेबाव मदि सोरखार जागोन होनना रायजोनि आफादगिरि बिथाङा कलिताया बुंबावो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।